हारिनि गेजेराव जि माखासे खैदां खैफोदनि गेजेरावब्लाबो जों नाथाय गाबथाबनानै जों खामानि मावबोदों गोबां बिथिङाव। बिथांबादि सासे गोथार गोसोनि आरो लोगोसे सासे मावथि, सासे बिबानगिरिया जेब्ला हारिनिफ्राय गैया जायो, बियो न'खरनिल' खहा जाया, बियो मोनसे हारिनिनो खहा। आरो आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं बांसिन दिनै अनुभब खालामदों। जोबोद दुखु गोनां मोनसे रादाब बर' थुनलाइ आफादनि थाखाय। जोङो फ्राय 30 बोसोर आं बिथांजों बर' थुनलाइ आफादाव लोब्बा दङ। बे 30 बोसोर गोलाव समाव जिहेथु आंबो जिल्लायावनो दंमोन, उदालगुरि जिल्ला, बै समाव दरं जिल्लामोन, बिनि उनाव उदालगुरि जिल्ला जादों। आरो बै समावनो जेब्ला आङो नेहाथारि आफादगिरि बिबान लाबोदों जिल्लायाव, बे समावनो जाय सुबुङा दिनै रुंसारि जाबाय, सुबुंसा मुसाहारि बिथाङाबो आंजों लोगोसेनो बिथाङा नेहाथारिबोमोन आरो लोगोसे बेनि उनावहाय बिथाङा लेङाइ आफादगिरिनि मासिखौ मोनदों। आरो बिथाङा जेब्ला रुंसारि जायो बे समसिम बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन। दिनै जों बिथांखौ खोमाबाय आरो बे खोमानाया आङो आफादनि हिसाबैथ' गोबां खहाखा, बेक्तिगत' हिसाबैबो आं पार्सनेलि आं ओरैबायदि खहाखौ मोनदांदों जे बिथांजों जोङो बै समाव हारिनि गेजेराव जि माखासे खैदां खैफोदनि गेजेरावब्लाबो जों नाथाय गाबथाबनानै जों खामानि मावबोदों गोबां बिथिङाव। बिथांबादि सासे गोथार गोसोनि आरो लोगोसे सासे मावथि, सासे बिबानगिरिया जेब्ला हारिनिफ्राय गैया जायो, बियो न'खरनिल' खहा जाया, बियो मोनसे हारिनिनो खहा। आरो आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै आं बांसिन दिनै अनुभब खालामदों जे बिथाङा होलांनाय जि बिहोमाफोर, बिथाङा डिसिसनफोरखौ जेब्ला होयो बा लायो, गोख्रोङैनो बिथाङा होयोमोन आरो लायोमोन। आरो दुखु सुखुनि बाथ्रा जोङो सावरायलायोमोन, हारिनि खोथाखौ जों सावरायोमोन। आं दहायनो बुंखादों जे जों गोलाव 30 बोसोरनि बारा बर' थुनलाइ आफादाव खामानि मावबोनाया, आरो बै समनि जि मोनसे हारिनि गेजेराव माखासे जेंनाफोर फैदोंमोन, बिनि गेजेराव खिन्थु गाबथाबनानै खामानि मावनाया गोरलै बाथ्रा नङामोन। मानोना जोंनि हारिनि गेजेराव जों गोबां मुंख्लंफोर जों दिनै जायफोरखौ मोनदों बिथांमोना हारिनि थाखायनो मावदोंमोन, नाथाय अब्लाबो सानस'नो हायियाव गोरोन्थि बुजिलायनायाव जों बेबायदि खोमानो गोनां जादों। बेबायदि समावबो नाथाय बिथाङा जोङो जयैनो खामानि मावदों। बे मोनसे नोजोर होथावना बिथिं होननानै आं दिनै बुंनो लुबैदों। आरो दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा सासे बिराद गोख्रों सुबुंखौ जों खोमानो गोनां जादों। आरो बर' थुनलाइ आफाद हिसाबैबो आं दिनै गोसो गोरबोआव मोनदांदों जे बेसेबां गिदिर खहा हारिनि थाखाय। आं दिनै बेखौ नोंथांनि मिडियानि गेजेरजों फोरमायबाय। जायफोर माने हारिनि थाखाय खामानि मावो, नाथाय सोरबा सोरबा सुबुंफोरनि थाखाय बेबायदि जेबो मोनसे नेरसोनथि थालाङो, बेनिखाय बिथांनि मुङाव माबाफोर खाम्फा बेबायदि लुफुंना दोननायनि थाखाय बर' थुनलाइ आफादा बिदि सिन्था खालामसै। जिहेथु बिथाङा मैयासो रुंसारि जादों 12 नभेम्बराव, दिनै 13 नभेम्बर, दिनै जों बेवहाय बिथांखौ सावगोन। बिनि उनावहाय जों सानलायगोन जे जोङो मा खालामनो हायो मा खालामनो हाया। जिहेथु जोंनिनो सरखार दङ, जोंनिनो दैदेनगिरिफोर दङ, आरो बिथांनि जि माखासे हारिनो होलांनाय बिहोमा, ओनसोलाव होलांनाय बिहोमा, बेफोरखौ नायनानै जिहेथु बिथांनि बिहोमायाबो खम नङा, आं दहायनो बुंखादों। बेखायनो जों मा हायो फैबाय थानाय समाव बिथांनि मुंखौ जाहाथे जोङो अरायथा खालामना गालांनो हायो, बिनि थाखाय सानलायगोन, सावरायगोन आरो जों खामानि मावगोन।